गिबियावनो गोजोन्थों मानगोनां रायजोफोर आरो आंनि लोगो नोंथांमोन दिनैहाय जोङो नैबेवहाय आलासि जानो फैदों नै बेंटलाव बियो आंनि बिगुमैनि न' ओमफ्राय नैबे आंनि मिसेस ओमफ्राय बै आंनि फिसाला ओमफ्राय नैबे आंनि बेवाइनि फिसाला दा जोङो आंनि बिगुमैनि न'आव आलासि जानो फैदों आंनि मिसेसनि बिदानि न'आव दा ख्रिस्टमासनि साजायनायमोन बियो दाबो बोखारथ'वाखै 16 तारिखफ्रावसो बोखारहैगोन आरोखि बेखौ दा जोंनि ख्रिस्टमासनि साजायनाय माबाफ्रा बिदिनो साजायजोबो नै दा आं नोंथांमोननो गासैबो देखायलांजोबगोन जोंना ख्रिस्टमासाव माबायदि साजायो आरो दाथ' नै जोंहा दा गोदान बोसोर हाबबाय माने गोजाम बोसोर थांबाय गोदान बोसोर फैबाय आरोखि दिनैनिफ्राय गोदान बोसोरा स्टार्ट जाबाय दा बेनि थाखायनो जों गुमैनाव बेरायनो फैदों आलासि जानो दा बेखायनो आलासि जाफैथावथाव नैबे साजायनायखौ लानानै भिडिअ खालामनाय जाबाय आरोखि दा नोंथांमोना सोरबा नायलांनो गोसो दंबा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङबा नोंथांमोना नायलांनो हागोन बेखौनो आं नोंथांमोननो देखायहरबाय दा आरो बाखि माखासेखौ आं भिडिअ लानानै नोंथांमोननो बे बेक साइडआव देखायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय सोरबा नायनो गोसो दंबा गोजोन्थों बयनिसिमबो एसेयावनो दोनथ'बाय आरो भिडिअखौ आं स्टार्ट खालामबाय नैबे गुमैनि न' बेयो बेंटल जायगानि नामा जों दा बेयावनो आलासि जानो फैदों आरो आं न'आवबो खेबगोन न'नि साजायनायखौबो जों गेट बारबाय आङो नैबेलाय नै बिराद मोजां साजायदोंमोन ओमफ्राय माखासे बोखारजोब्बाय होनना बुंदों जोंना गुमैनि फिसाजो नानिया दा बेखौनो आं भिडिअ लाबाय आरोखि आद्राबाबो बैयाव साजायदों नैबेखौ नोंथांमोना आं खाथियाव देखायगोन मोजाङै नैबेलाय नै बिदि साजायो जोंना ख्रिस्टमासआ दा बयनो 16 तारिखफ्राव बोखारसिगोन बेखौ जोंना ख्रिस्टमासआव बेबायदि साजायजोबो नै नायलांनो हागोन बिबारजोब बियो गासिबो गुमैया बिराद बिबार बायो बिराद मोजां मोजां बिबार बायनानै दोनो बियो नै नायलांदो साजायनायफ्रा बिराद मोजां जादों आंथ' बिराद मोजां मोनदों नोंथांमोनासो माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्टआव लिरबानो जाबाय माबायदि नुदों साजायनायफोरखौ ख्रिस्टमासनि साजायनायमोन बियो दाथ' दिनै 1 तारिख जाबाय नै जानुवारि गोदान बोसोर बायबाय बेखौ 16 तारिखफ्राव माबासिगोन बोखारजोबसिगोन